जानानै गोदै होनो हानाया मासेबां गोमोथाव बाथ्रा। जेबो गैया आलुआ। जेबो गैया आलुआ। एखे गोदै। जि ग्रिन चिलि। दै सुसु गोदैसो मोनबावो। माबायदि गोसा गोसा? एसे गोसा। एसे गोसा, एसे। हाब, माथो गोगोम गोसाथार नै। ससे गोदै ससे गोसा। Hi friends, good morning and welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। I hope that you are fine and I am also very fine. बोथोरखौथ' मा बुंबावनो, गावबा गाव बोथोर, अखा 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 आरो जायगा लायै जायगा फ्लाद फ्लाद फ्लाद। अब्लाबो जों दिनै मोनसे मिसनाव थांनो नागिरदों आरो बानलु जानाय competition, competition of eating chilli, green chilli. दा अब्ला जोङो बे बानलु बागानाव थांनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलाव गोबां रोखोमनि भिडिअ नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो, फल' खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामदो। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो, अब्ला बुजिगोन। बानलु जानायनि कम्पिटिसना बागानावनो बिफांनिफ्रायनो जागोन। अब्ला then let's ग'। बानलु जाग्रा कम्पिटिसनाव नांग्राफ्रा बेसोरनो नै नोरायसोनो। ओमफ्राय बानलु बागाननि बिगुमाया नैबे जायो, बेखौबो मुदुमफुल बिबार होनो। गोजाननिफ्राय साफायनांगोन। बानलु जानायनि कम्पिटिसन प्राइजआ मा मोनगोन मिथिया, जायखिया थांनोसै बागानावनो एकदम लाइभ जानाय आरो बाराबा न' इदिटसो जाबावगोन बेवहाय। थांगासिनो थांगासिनो बागानाव, बागानाव गोबां दङ। ओरैनो जि गिदिर फैलाव हा, नैथिं मैथा सिख्ला दङ, नै फैबायानो बागानाव सफैबाय। गोबां रोखोमनि आबाद दङ, थाइजौ दङ, पारमानेन्ट आबादबो दङ, नै गय बिफाङा नै थैहांलायबायसो, नै थैहांबाय। दे जानायदो। गिदों नामा? बानलुआव मा मा भिटामिन थायो? आयु नै। बानलुआव मा मा भिटामिन दं बेखौ मोनगोन होननानै गोसो होनानै जा, होमबानो जेबो जाया। दे फैलाव जानायदो। आं जाया, खानानै खिन्थागोन। खानानै खिथागोन। गिदों? जालाय जालाय जालाय। जाबा आलुबा। बानलुआनो आलौ नामा? गोदैसो जायो बानलुआ। गोजिनो। गोसा। गोसाथ' गैया, गोखासो मोनबाय आं। गोखासो। दैल'ल'सो। बुरजा जाब्रा, बुरजा जा। गिदिर एसे गेदेर खामानिखौ आलुवा जाला जागोन। आलुआलै, बानलुआनो आलौ नामा? ओंख्रि जाग्रासो। है जालाय, फुरा जालाय। आलुवाखै। आलौवाखै? फुरा जाना। फुरा जा, मन' लांथारब्रा, मा गारलायलायो। एबारसो दा मेगनाव फुदौलै नै जेबो जाया। जेबो गैया आलुआ। जेबो गैया आलुआ। सानना नाय, बानलुआ आजिखालि आलौयैबो ओंखारबाय, मा गोमोथाव। दे जादो जादो। बानलु जानाय कम्पिटिसना बेनो, सासेनाव आलौवाखैनो। नै बेखौ जानाय। जानायदो। अबसा साथार नै जानायनि। माथो गोदैसो। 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 बानलु जानानै गोदै होनो हानाया मासेबां गोमोथाव बाथ्रा। ओइ। एखे गोदै। गोदै। मिस्थि बायदिसो। मिस्थि बायदिसो। जानो हागोन नोंसोरबो मालाबा समावहाय मोनोब्ला। बे बागानाव फैनांगोन। बे बागानाव फैनांगोन। बे बागानाव फैबा जानो हागोन। गोदैसो दं। आलुआ। दे जादो, जोंना बिथां जनक। सावसो नै थाइसे गोदान खानोसै। औ, थाइसे गोदान खादो, थाइसे मोजां खाबाय। जनक बिथाङाबो जानायनो नागिरबाय। जानायसै खिन्थु आलु आलु आंनाव टेस्ट नायनोसैलाय। औ, बेनाव आलौनोबो हागौ। नों मा कमेन्ट होयो जानानै होदो। आलौनाय मोनाखैथ' आरो मैया मोनायाव ओंखाम जानायासो आलौदोंमोन। दिनै गैया। दिनै बे आलौवाखै। ओंखामासो आलौबावदों, बानलु आलौवा। मेजिक बानलु, मेजिक चिलि। गैया। मेजिक ग्रिन चिलि। दै सुसु गोदैसो मोनबावो। There is no chilli. मा होनो दै सुसु मोनदों। लाइक ए सुइट पटेट' बावसो माने। गोदै दङ, गोसा गैया। गोदै गोदैसो दङ। बांसिन दङ। होमबा सानना नायदो, बानलुआबो गोदै गोनांसो ओंखारबाय। बारा जायोबा सुगारबो जानो हागौ। नै बुहुद जाखाबाय। होमबा जों बेखौ भाजासो जानांगोन, बानलु 10थासो होनानै। भाजा। भाजासो जानांगोन जों बेखौ बानलु 10थासो होनानै। औ, सासेया जायाखै नामा? नों माथो जादिया? गिदों बियो। जालाय जालाय, आं खानानै होगोन र' गोसा गैयै नायनानै। नै बेनो। गोसोमखौसो खाखाबाय। गोसा गैया बेयो, जा नों दै सब गोदै दैमोनमोन मोनजागोन बेखौ जायोब्ला। ट्राइ खालामसै। ट्राइ खालामदो कम्पिटिसनाव। बेनो मा कमेन्ट होयो बिथाङा जानानै। गिदोंमोन बिथाङा जानो, मालायफ्रा जाजोब्बाय। माबायदि? गोसा। गोसा। गोसा नोंगौ ए गोसा गैया नाफैलाय। जालाय जालाय जालाय, बेखौ गोदै मोनग्राफ्रा, गोदै मोनग्राफ्रा जालाय। नों गोदै मोनदोंमोन ना? जानाय नायनोसै। औ, नै टेस्ट खालायनायनि। गोदै मोनदोंमोन दहाय, दा माबायदि मोनो? गोसा नामा बियो? एसे गोसा। एसे गोसा, एसे। हाब, माथो गोगोम गोसाथार नै। दावखोबाय माथो। खर'आव दावखोयो दालाय, बिराद गोसा आयौ। आं खानाया गोसा जाबावबाय। बिराद गोसा माथो बियो, बिराद गोसा आयौ, बिराद गोसा गोसा बानलुखौ मोनजाफ्लांदों। गोदै जाहोनांगोन नायबा गोसा। बेबो गोसासो जागोन। गोसा जाया। गोसा। आयै। गोसा खायबा, गोसा खायबा माबा नामा। गोदै मोनग्राफोरखौ जा दे। ए, गोसा नङा। गोसा नङा, गोदै। आसोलखौनो मोनजाफ्लांदों। आसलखौनो मोनजाफ्लांदों। होमबा नोंसोर जेनबाय, नोंसोर जेननायाव लाजाबाय। ससे गोदै ससे गोसा, गोसा सिङाव गोसा दंबावो। बे ससे गोदै ससे गोसा। गोसाबो दं। मेजिक चिलि माने। ससेया बिजौना गोदै जाबाय, ओमफ्राय एसे माबाना सिङावहाय गेजेरना गोसा। गोसा। नै बियो, this is magic मिर्चि, ससे गोदै ससे गोसा। माखासेफ्रा ओमफ्राय गोदै, माखासेफ्रा गोसा, माने मेजिक चिलि। औ, आरो अबेबा गोदै गोजा, अबेबा गोसाबो दङो। बे देनजार। गोदै गोजा। बे गोदै गोजा, ओमफ्राय साइजआथ' एखेयानो। ओमफ्राय बे गोदै ससे, गोजा गोसा ससे। साननानै नाय, मानसिफ्रा सोरबा बे बानलुखौ टेस्ट खालामनोब्ला फैनो हागोन आरो बेबायदिनो जानायना नायनो हागोन। जाय गोसा मोनो बेनो जेननायसो जाहैगोन माने बे खेलायाव। थाइसे जाजेननायाव गोसा मोनबाय बेहा, थाइसे जाजेननायाव गोदै मोनदोंमोन बेहा। फार्स्ट ट्रायावनो गिखादोंमोन नालाय बियो, ओंखायनो गोसा मोनबाय। ओमफ्राय बिसोरो गोदैयावनो दङ। नै बेहा ससे गोसा ससे गोदैबो मोनबाय थाइसे जानायाव। 3 2 जाबाय आं। 2 जाबाय, 2याव। 3आनो जाबाय। 3आनो जाबाय। 1 गोदै ससे गोसा ससे। 2आ गोदै। 2आ गोदै। बा, मेजिक बानलु मा जादु होनानै फोदों बे बानलु बिगुमाया सोंनांसिगोन। बिगुमानाव सोंदो। बिगुमानाव सोंनांसिगोन, मा जादु होनाय, जोलैखौ बबेनिफ्राय लाबोनाय बानलु बिगुमाया। नैबेनो मेजिक बानलु माबायदि एकदम, जोलैया बबेनि? जाय जाय गोसा जानो लुबैयो बे ओरैनोखौ जाजोबनो हागोन। ओमफ्राय गोदैया ओरैहाय। ओरैहाय। औ। ओमफ्राय मारै मेजिक जानाय? ससे गोदै दङ, ससे गोसा दङ, आरो अबेबा गोदै गोजा, अबेबा गोसा गोजा। बे हासारजों जादों। हासारजों, गोबोर हासारजों जादों मेजिकआ। होमबा नेचारेल अर्गेनिक होनांगोन बे बानलुखौ, गोबोर हासारजोंनो बिदि जादों। बे बानलुआ गोसा, ओरैना माबा। बिथिंना गोदै गोजा। गोदै गोजा, आसाराव होग्रा। गोसाखौथ' खाखायाखैमोन। ओहो। दासो खादों बे थाइसे खादोंमोन बेनो आलौबाय। थाइसे खादोंमोन। थाइसे खादों। दा जानो लाबाय नै। दा जानो लाबाय। भाजा जागोन ना अरस'नानै जागोन बेखौ? फाजा जानोसै बेखौ फाजा। भाजा भाजा जानोसै। फानलु गोदैखौ फाजा जानोसै। फानलु गोदैखौ भाजा जानोसै। एवनानै थाव गुबैजों फ्राम फ्राम एवदो। फ्राम फ्राम बाथोन जादो। मेजिकआ मोजाङानोमोन दिनैना, गाज्रि नङा कम्पिटिसना। जेननाय देरहानायथ' थाखायो। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनाय थाखाय गोजोननाय थाबाय। आरो सोरबाया बानलुखौ मेजिक नालाय गोसा मोनजाबाय, सोरबाया गोदै मोनजाबाय, सोरबा एसे आलौ जाबाय, ससेयाव गोदैबो मोनबाय, ससेयाव गोसाबो मोनबाय। दिनैनि थाखाय बे बानलु जानाय कम्पिटिसन एबा मेजिक बानलु बा मेजिक सिलिनि भिडिअ लाबोनायखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।